दुलाराय ब्रह्म धोरोम फरायसाला कमिटि बिथांमोना जोबोद मोनसे मोजां हाबाफारि नैबे गहपुरनि दैमालुआव खुंदों। आयदाया जाहैबाय स्ट्रेस मेनेजमेन्ट थ्रु ब्रह्म धर्म। जोंनि सुबुङा दिनैनि थासारियाव गोबां नारसिनथायाव मेलेमनि जेंना एबा गोसोनि जेंनायाव गोग्लैयो। दा बेखौ धोरोमनि गेजेरजों बोरै मेनेजमेन्ट खालामनो हायो, आध्यात्मिक चिन्ताजों बोरै लांनो हायो, बिनि सायाव मोनसे मोजां हाबाफारि बिथांमोना खुंदों। आं सानदों बिनि गेजेरजों जोंनि दा गोबां लाइमोननिफ्राय लानानै गोबां बैसो जानाय सुबुङाबो माब्लाबा गावनि जिउआव बेबायदि माखासे खैफोद फैनायफ्रा एसेबाबो रिलिफ मोनगोन आं बेखौ सानो। दिनै जोबोद मोनसे मोजां हाबाफारि जादों आरो आं बेवहाय आलासि महरै बाहागो लाफैनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। आं नैबे गहपुर ओनसोलनि जायफोर बर' गामिया जोंनि बिटिआरआव थिसनजाबाय, आरोबाव बिथांमोनखौ अदालगुरिनि गुबुन गुबुन बिटिसि समस्तियाव फैबाय थानाय बिटिसिनि इलेक्सनाव भट होनायनि जि मोन्थाय होबाय, बा बिनि थाखाय आं बिथांमोननो आंनिफ्राय गोसो सिंनिफ्राय हामलायथि जासिदों। जिहेतु जोंहा बिटिआर सुक्ति बायदियै बे गामिफोरा बिटिआरआव हाबनो गोनां आरो बेखौ बिटिआरनि सुक्ति बायदियै मावफुंबाय आरो मावफुंनायजों लोगोसे बिथांमोना सेप्तेम्बर दानाव जानो गोनां बिटिसिनि बिसायख'थियावबो बिथांमोना भट होनायनि राइटखौबो मोनबाय बा मोन्थायखौबो मोनबाय। दा बेनि गेजेरजों बे ओनसोलनि जिखिना जौगायै माखासे खामानि मावनो गोनां दङ, लामा हान्था मेला गुबुन गुबुन बिथिङाव, दा बेखौ फैबाय थानाय समाव बे ओनसोलाव जोङो मावनायनि खाबुखौ मोनगोन आरो बे ओनसोलनि रायजो राजाफ्राबो सरकारनिफ्राय बे खाबुखौ लानो हागोन। दा बेखायनो बिथांमोननि जोंनि बिटिआरआव हाबनाय आरो समस्तियाव हाबनानै भट थुनो मोननाय बेयो बेसेबां गोलावनि सिमां आरो मिजिंमोन, बे जाफुंनायनि लामायाव एबा जाफुंबाय होननानै आं बुंगोन। बेखौ जोङो सावरायलायनानै जिहेतु जोंहा मुंख्लं न'खर एबा मुंख्लङा जोबोद बुरजा, दा बेखायनो जों फार्स्ट स्टेज हिसाबै बिथांमोना 3 लाखखौ होग्रोनाय जादों। 5 लाख दङमोनब्लाबो जोङो बेखौ बोखावनानै 3 लाखै होनाय जादों आरो माखासेखौ जों उनाव होगासिनो दङ। दा जोंनिफ्राय 5 लाखखौनो मोनगोन बिथांमोना, खिन्थु 3 लाखै जों होजेननाय जाहैदों आरो 3 लाख होनायाव जोंहा गोबां मानसिनो होनो हादों आरो जों सेकेन्ड किस्ति बा सेकेन्ड स्टेपाव बिथांमोननो बे 2 लाखखौनो होनाय जाहैगोन थांखि लानाय जादों। दा बे गायसन जासिगोन, खारन जोंहा फान्ड एक्सटेनसन अर्डार मोनसे ओंखारदों। बेवहाय जिहेतु बिनि टेन्डारनिफ्राय लानानै बायदिसिना प्रसेसा सोलिबाय थादों, बियो थाबैनो जागोन। खारन बेखौ एसअपिडिल' नङा, जोंहा गुबुन गुबुन डिपार्टमेन्ट दङ। बर' एकर्ड इमप्लिमेन्टेसन दङ, जोंहा IBI होनना बुङो जायखौ, इमप्लिमेन्टेसन अफ बर' एकर्ड। बिनि गोबां इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्ट बेबायदि माखासे जोंहा फान्ड दङ। बे फान्डनिफ्राय बे इनफ्रास्ट्राक्चारखौ जोङो बानायनाय जागोन, बे थाबैनो बानायजागोन। 100% बिथांमोननि पलिं स्टेसननिफ्राय लानानै बिथांमोननि इलेक्टरेल रल गासिबो प्रसेसा सोलिगासिनो दङ, ओमफ्राय जाबाय। दा बेखायनो गासिबो मोनगोन। बर'नि इन्टेलेक्सुवेला खावलायनाया जोबोद मोजां जादों, जिहेतु जोङो खोब खम सुबुं सानखो थानाय हारि। दा बे हारियावनो जुदि जोङो फिसा फिसा जोङो गावस्रायोब्ला जोंनि जि थांखि, जोंनि जि मोन्थाय, बेखौ जोङो खोमानानै लानो गोनां जागोन राजनैतिक भाबै। दा बेखायनो इन्टेलेक्सुवेल बिथांमोना बा गुबुन गुबुन जोंनि माहारियारि आफादफोरा जोंखौ खौसे जानो खावलायदों। बेयाव जोंहा जेबो बुंनांगौ गैया, बयबो गोरोबनानै खौसे जानो थाखाय जों रेडि। दा बेखौ बिथांनि खोथा, बिथाङा बोरै स्टेप लादो, आंनियाव बे इनफरमेसन गैया। बिटिसि जाफिननायनि मांथि दङ, जेराव 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव
बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन होननानै मोनसे एकर्ड जाखाबाय दा बिनि उनाव बिटिसि होननायनिथ' जेबो खोथा गैया दा बिटिसिया जाबाय मा लेजिस्लेटिभ एसेम्ब्लिखौ बुङो जेरै आसामाव आसाम लेजिस्लेटिभ एसेम्ब्लि बिटिआरआवबो बड'लेण्ड टेरिटरियेल लेजिस्लेटिभ एसेम्ब्लि होननानै बुङो एसेम्ब्लि जिहेतु जोंहा दङ बे एसेम्ब्लिखौ जोङो बिटिसि होनना बुङो आरो जोंनि ओनसोलखौ जोङो बिटिआर दा बेयाव बिटिसि जाफिननाय होननायनि जेबो खोथा गैया दा बिटिसि जायोबाथ' बे रिग्रेटसो बिथाङा बिटिसिनि चिफ जागोन मिन्स मा that means we BTR एकर्डनि एगेन्स्ट बिटिआर एकर्डनि एगेन्स्टब्ला बे सनितपुर बिश्वनाथ बे ओनसोलनि हाबनाय गामिखौ तारमाने बिथाङा सोजानो लुबैयो दा बेसो मिन खालामो दा बेखायनो बिटिसि जाफिननायनि जेबो खोथा गैया बिटिआरआ बिटिआरआनो बिटिआर एकर्डआ 5 बोसोर जानो थांगासिनो दं बेवहाय लिरनाय दंमोन जे 8टा समस्ति जानांगौ नाथाय दिनैसिम जोङो मोनसेबो समस्ति बानायनाय नङा बेनि डिलिमिटेशना जागोन कारन मोनसे एकर्डआ 100% इमप्लिमेन्ट जानो थाखाय गोबां सम नांगौ दिनैबो भारतआव गोबां एकर्ड जानाय दङ आसामावबो गोबां एकर्ड जानाय नजिर दङ 1986 आव 85 आव आसाम एकर्ड जादों आसाम एकर्डनि मोनफ्रोमबो दफाया इमप्लिमेन्ट जाजोबाखै दा जोंनियाबो 5 बोसोर जानाय बे एकर्डआव गासिबो जाजोबाखै बिटिसि सुक्तिनि एकर्डफ्राबो दासिमबो जाफुंजोबाखै दा बेखायनो एसे सम लागोन दा दिनै डिलिमिटेशन जास्लाबाखैब्लाबो दा बे इलेक्शना जिहेतु खाथियाव सफैथारबाय दा बेखायनो जिखिना 87 खान गामि हाबबाय बिथांमोनखौ बिटिआरनि समस्तियाव सोनानैनो सुबिदाफोरखौ होनायनि थाखाय बेबस्था लानाय जादों आरो इलेक्शननि उनाव डिलिमिटेशना जायोब्ला गोदान समस्ति दानायाबो जागोन जिल्लायाबो जागोन आं खावलायगोन जिहेतु गोलाव बोसोर सोमावसारनायनि उनाव गोबां बोसोर नेनायनि उनाव बे ओनसोलनि रायजो राजाफोरा गावनि रायजो गावनि खुंथायाव हाबनायनि खाबुखौ मोनबाय आरो बे खाबुखौ आबुङै लानो थाखाय प्रमोद बर' दैदेननाय जोंनि सरकार बेखौ लाखिफिननो थाखाय बिटिआर सुक्तिनि गासैबो दफाखौ मावफुंनो थाखाय दिनै नैबे ब्रह्म सेवाश्रम बे सेवाश्रमाव बिथांमोननि धोरोम गुरुफोरा स्ट्रेस मेनेजमेन्ट होननानै मोनसे हाबाफारि लादोंमोन आरो बे हाबाफारियाव गाहाय बुंथिगिरि हिसाबै गुरुदेव कालेश्वर ब्रह्म ट्रास्टनि आफादगिरि डक्टर अजित बर' बिथांखौ बेवहाय गाहाय बुंथिगिरि हिसाबै बेयाव लेंहरदों आरो बे बिथाङा मेन्टेलि जों माबोरै स्ट्रेस जायो मानसिया मालाबा साननायाव बांद्राय साननानै माने गावनि साननायाव माने रुगुं गैया जायो आरो बेखौ जों माबोरैहाय गियाननि धारानि जगानि धारानि धोरोमनि धारानि माबोरै गावखौ माने फिट मोनसे मानसि हिसाबै जोङो गोसो देहा जोङो लाबोफिननांगौ बिनि सोमोन्दै बिथाङा गोबांथार गोनांथार बाथ्रा बुंनानै जोंखौ खोब गोजोन होनो हादों आरो बेयो बिथांजों लोगोसे माने बिटिआरनि इएम दावबायसर बर' बिथाङाबो दा बिटिआर सरकारा मा मावगासिनो दं आरो बिटिआर सरकार जानायनिफ्राय बे जोंनि बे ओनसोला बेसेबांखिनि जौगादों लोगोसे दिनै बे ओनसोलाबो देग्लायनिफ्राय बिटिआरआव बे हाबनाय हिसाबै भट मोननो अधिकार मोनसे मोननो थांगासिनो दं बिनि सोमोन्दै गुवारै फोरमायनायजों लोगोसे फैबाय थानाय दिनाव बेवहाय बिटिआर सरकारनिफ्राय बेयाव जोंहा समस्ति बानायनांगौ लोगोसे बिसिडिसिफोर बानायनांगौ आरो दा बेवहाय एफआरसि हिसाबै जे हा मोनबाय आरो बे पार्मानेन्टलि बेवहाय मोनसे माने पार्मानेन्ट रेसिडेन्ट हिसाबै बेवहाय बिनि हा हुफ्रा जोंहा रिभिनिउ जानांगौ बा माने मियादिफोर जानांगौ बेफोरखौ मावफुंनो थाखाय दिनै माने बिटिआर सरकारा जितु प्रमोद बर' बिथांनि दैदेननायाव जितु दिनैहाय बेफोर खामानिखौ मावबाय थादों आरो लोगोसे बिटिआरनि जे दफाफोरखौ दिनै मावफुंबाय थादों बिनि सोमोन्दैबो रायजो राजानो फोरमायलांबाय आरो बेवहाय आंखौबो सासे बे ओनसोलनि मानसि हिसाबै आरो नैबे बिटिआरनि सासे मावथि हिसाबै आरो माने सोद्रोमा हिसाबै आंखौ बेवहाय लेंहरनाय हिसाबै बेयाव नुजाफैनो होदों आरो बेवहाय
रायजो राजाफ्रा जायफ्रा दिनै धोरोमनि गुरु पुरहित आइमोन बाबामोन बिथांमोनजों लोगोसे धोरोम सिबियारि बिथांमोना दिनै रबिबार सान हिसाबै बयबो बे सावरायनायाव ज'ज'नायदों बेखौ आं खोब गोजोननाय मोनदों आरो बिथांमोननि नाजानायजों आरो बिथांमोननि दैदेननायजोंनो जोंनि समाज जोंनि न'खरफ्रा जिथु सोलियो आरो धोरोम थायोबासो जोंनाव समाज थागोन न'खर थागोन जोंनि समाजनि नेम निथि थायोब्लासो जों मानसि हिसाबै जोङो थांना थानो हागोन हारि हिसाबै थांना थानो हागोन बेखायनो जोंनि न'खरनि मोजां गाज्रि जोंनि न'खरनि नेम निथि समाजनि नेम निथिफ्रा जोंहा धोरोमनि गुरुफ्रानो दैदेनबोयो हिसाबै बिथांमोननियाव जथेस्थ'खौनो दायित्व थायो आरो बेखौ बिथांमोना नैबे स्ट्रेस मेनेजमेन्ट बे हाबाफारिखौ लानायजों खोब मोजां जादों होननानै आं सानो आरो बेयाव नुजाफैनो मोननानै खोब गोजोननाय मोनदों आरो जोंहा इउपिपिएल हान्जा हिसाबै जोंनियाव बेबायदि माने बिजाथि बिनायनि जेबो माबा गैया बेबायदि सिस्टेम गैया बेयाव दासिम सोर बिजाथि जागोन जाया बेखौ जोङो खामानिनि दारायै जोंनि हाइकमान्डआ बेखौ नोजोर होगासिनो दं आरो बेवहाय जोङो इउपिपिएल हान्जा हिसाबै जोङो देरहानायनि जों खामानि मावबाय थादों आरो बे देरहानायनि खामानि मावनायाव माने पार्टिनि मानसिफ्राबो जाय दैदेनगिरि बा जाय बिजाथिनो माने टिकेटखौ होगोन बा बिजाथि हिसाबै होगोन बिथाङा जाहाथे फैबाय थानाय बिसायख'थि जाहाथे देरहानो हायो बिनि थाखाय जोङो सानफ्रोमबो जों खामानि मावदों आरो बे ओनसोलाबो जिहेतु दिनैहाय गुफुर साब डिभिजना जोंहा धोनस्रि समस्तियाव गोलैबाय गासै 17,000निबो बारा बांसिन भटार्सफोर दङ बे गासैबो धोनस्रि समस्तिनि थाखाय फार्स्ट बेयो माने बिटिआर सरकाराव बा बिटिआरनि जानानै बिथांमोना भट होगोन बेखौ लानानै जों बे ओनसोलखौ जोङो नायगिरदों रायजो राजाजों सावरायदों आरो बिथांमोननि सुजुग सुबिदा बा गोबां अभाब मन्जबफोर दं आरो बेवहाय फैबाय थानाय दिनाव मा मावनो गोनां बेफोरखौ जों नायथिंनानै बिथांमोनजों सावरायलायदों आरो बे हिसाबै जों खोब मोजां मोनदों आरो रायजो राजाफ्रा फ्राय माने बांसिन हतांख'आनो आरो बांसिन जौखोन्दोआनो इउपिपिएलनो भट होगोन होननानै बिथांमोनानो गावनो दिनै थांखि लानानै दिनै ओंखारबोनायखौ नोजोर खालामनानै बे गुफुर ओनसोलनि रायजो राजाफ्रा माने इउपिपिएलखौनो सरकार खालामनाय बा बिटिआर माने जाय गोरोबथाखौ लाबोदों बिथांमोननि आखायावनो माने गथायना होनो थाखाय फैबाय थानाय दिनाव माने बेफोरखौ मावफुंनो थाखाय बिथांमोना आसा खालामदों मानो होनोब्ला जों दिनै खोनानो मोनदों नुनो मोनदों मैया दाख्लैबो बिपिएफनि माने मानबायारि आफादगिरि बारग' बिटिसिनि चिफ बिथाङा गावनो डाइरेक्ट होनदों जे बिटिसिआव आं चिफ हाग्रामा महिला ओनसोलाव आं चिफ बिटिआरनि चिफआ प्रमद बर' होननानै बुंदों बेखायनो बे ओनसोला जिहेतु बिटिआरआवसो दं ओंखायनो बेखौ बिटिआरनि चिफखौ प्रमद बर'खौ खालामगोन होनना जोंहा फोथायनाय दं आरो बिटिसिनि चिफ नांगौ माने हाग्रामाया बे ओनसोलाव बिटिआरआव माने जाजानायखौ बिथाङा लुगैया बेखौ प्रकाश खालामदों दिनै बिटिआर सुक्ति जानायनि उनावहायनो 2020नि 27 जानुवारिनि उनावहाय बे सुक्तिनि दफा मथे जोंहा गुफुरसिमहालागै बिटिआरनि सिमाया बारायनांगौ बे बारायबाय आरो बेखौ बारायनानै खैथामान गामिखौ दा प्रथम पर्यायाव जोंहा भट होनायनि अधिकारखौ मोनदों आरो बेवहाय गोबां माने दाथाय माने इनफ्रास्ट्राक्चार बानायनो गोनां दं बे समस्ति बानायनो गोनां दं हाहुनि समस्या बानायनो गोनां दं आरो बेवहाय मा होनो बिसिडिसिफोर बानायनो गोनां दं दा बेफोरखौ मावफुंनोब्ला जाय सुक्तिखारि जायफोर सिगनेटारि बिथांमोनासो मावफुंनायनि दायित्व दङ बा बिथांमोनासो मावफुंनो थाखाय बेयाव मोनसे सिनसियारलि खामानि मावगोन होननानै रायजो राजाफोरा फोथायो आरो ओंखायनो फैबाय थानाय दिनाव इउपिपिएल हान्जानि जायफोर अदालगुरि जिल्लानि रायजोफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब हादरनि मोनसे मुंदांखा कम्पानि फार्स्ट क्राइआ दायो अदालगुरियावबो दंसै अदालगुरि रामपुर सकनि HP पेट्रल पाम्पनि साखाथियाव फार्स्ट क्राइनि फ्रेन्चाइजिआ 24 जुलाइआव बेखेवजाबाय बे गलायाव गथ'फोरनि गासिबो बेसादफोरखौ मोननो हागोन नोंथांनि खुदियानो गोनां जानाय गासिबो रोखोमनि बेसादफोरखौ बे मोनसे जायगायावनो मोननो हागोन
फार्स्ट क्राइआव गथ'फोरनि थाखाय गोबां रोखोमनि दिहुनजानाय बेसादफोर मोनो जेरै सि-जोम, गथ'फोरनि थाखाय दोरोङारि गाननाय, पार्टी वेर, एथनिक वेर आरो फर्मेल वेर। गथ'फोरनि थाखाय सेन्डेल, जुथा, बुट आरो स्निकार्स। सोलोंथायारि फुथुलाफोर, पाजलफोर, बोर्ड गेम्स, एक्शन फिगार फुथुलाफोर आरो गोबां। आलादा बैसोनि थाखाय गोबां रोखोमनि बिजाबफोरनि मोनसे गुवार रेन्जबो दङ। बेबी केयार दिहुनथायफोर जेरै डायपार, फिडिं एक्सेसरिज, स्ट्रलार आरो गोबां। एक्सेसरिज जेरै खानायनि एक्सेसरिज, गहेना, बेग, सानग्लास, घड़ी आरो गोबां। फार्स्ट क्राइआव मोननो हानाय माखासे मुंदांखा ब्रेन्डफोरनि मादाव इन्टारनेशनेल ब्रेन्डफोरा जादों जेरै मेटेल, डिज्नी, बार्बी, गेरबार, फिशार प्राइस आरो भारतारि ब्रेन्डफोरनि मादाव पंचकुल, हट व्हील्स, न्यूबी, हार्लिन, मेडेला, टेम्पो।